खुलुमबाय बयनिसिमबो फिन खेबसेबाव आंनि चेनेलाव बयनिसिमबो बरायनाय बावहरनाय थाबाय। स' दानि बावैसो मोनसे खौरां फोसावनाय खोनाबाय जे जोंनि गेजेराव गोमालांनाय जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार मुसाहारि बिथांनि नखरनि सोद्रोमा सासे सोद्रोमाफोरनो साख्रि होगोन जाहैबाय बिटिआर सरकारा। स' बे खौरांखौ लानानै आं गोजोननाय मोनदों बिटिआर सरकारनिसिम, नाथाय फुल्लि गोजोननायखौ जों नुनो मोनाखै। रायजो राजाफोराबो साख्रिखौ होदों, मोजांनि बाथ्रा, गोजोननाय मोनदों, नाथाय बेजों लोगोसे जों जास्टिसखौ लुबैयो। इयुननि बाथ्राखौ साननानै नायोबा जाहाथे जोंनि बर' हारिनि गेजेराव इयुनाव जाहाथे बिदि जाथाय जाबावा। सिगांनिफ्राय जाबोबाय थादोंमोन, नाथाय जोङो दा बेबायदि जानाय नंला होननानै सानदोंमोन, नाथाय सिगांनि बायदिनो दा फिन खेबसेबाव बिदि जाथाय जानानै जोंनि गेजेराव जानानै थांबाय। बेनिखायनो आङो इयुननि बाथ्रा साननानै लुबैयो जे बिथां जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार मुसाहारि बिथांनि नखरनि सोद्रोमाफोरा जाहाथे साख्रिजों लोगोसे न्यायखौ मोनो, जास्टिसखौ मोनो एबा मोनथायखौ मोननो हायो, आं बेखौनो खावलायो। बिथांमोननि आगोमा जिउखौथ' जोङो मालाबाबो घुरायनानै मोनफिनला। बेनिखायनो आं लुबैयो जे बिथांमोना जास्टिसखौ मोनो। जास्टिसखौ मोनब्लासो बिथांमोननि आत्माया सान्तिखौ मोनगोन होननानै आङो सानो। स' साख्रि मोनदों, बिनि थाखाय आं गोजोननाय मोनदों बिटिआर सरकारनिफ्राय जे बिथांमोना बिथांमोननि नखर साख्रि होगोन। बे खौरांखौ फोसावनायाव आं गोजोननाय मोनदों, नाथाय बेजों लोगोसे जोंनो जास्टिसखौ नांगौ। गोबां रायजोफोरखौनो आङो साख्रिजों लोगोसे जास्टिसखौ मोननायखौ लुबैनायखौ नुहुरदो। बिनिखायनो आंबो जास्टिसखौ लुबैयो, जे साख्रिजों लोगोसे आंबो जास्टिसखौ लुबैयो। खौसेथि जादो जोंनि हारि, खौसेथि जादो जै बर' हारिनि जै, जाहाथे इयुन खेबसेबाव जाहाथे जोंनि गेजेराव बेबायदि जाथाय जानो मोना। बिनि थाखाय जोंनो न्यायखौ नांगौ आरो जोङो दावगाबोनांगोन बयबो, अब्लासो जोङो साक्सेस जानो हागोन, अब्लासो जोङो इयुनाव जोंनि गेजेराव बेबायदि जाथायखौ जोङो मोननाय नङा। बिनिखायनो जोङो जास्टिसखौ लुबैयो। स' बिथांमोना साख्रिखौ मोनथों आरो मोननायाव आं गोजोननाय मोनदों, आरो बेजों लोगोसे जाहाथे जास्टिसखौ मोनो, आं बेखौनो खावलायो। रायजो राजाफोराबो बेखौनो लुबैयो दा, आं जिखौ लुबैदो। स' कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोना साख्रिजों लोगोसे जास्टिसखौ लुबैयो नामा? स' कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरगोन होननानै आङो मिजिंथिबाय। गोजोन्थों।